Hey guys, welcome back to YouTube channel. Okay, to goban mithi gejang mane जोंहा बिब'आ जुरिया ब'आ माने थियेटाराव आइराखि थियेटाराव हाबदों नि बोसोराव आरोना माने 6 मान्थनि थाखाय आरोना तो दिनैसो आरोना थियेटार माने बेसां खातटा थियेटार गाखोनानै दिनैसो न'आव सफैदो बेचारिया मेंजोबाय दा हामजोबाय मानसिया तो जियानो जाया माने दिनै आं बिब'नि थियेटार नायनो थांगोन माने जोंनि खाथियावनो जादों आरोना माने दिमाकुसियाव जोंनिफ्राय अनलि 7 किल'मिटार हा तो नै जोंनि एक्ट्रेसआ एसे लोगो हमनो र' एक्ट्रेसखौ वाव थियेटार एक्ट्रेस खुलुमबाय रायजो-राजानि दसे उनाव बिथांनि गाबनाय मिनिनाय आरो मा जागोन हाइस गाबनाय दिनै मा जागोन रांखिनिबो जागोन देन्जारबो जागोन रांखिनि बिमा होनदे रांखिनि नङा गाहामसो गामानसि आङो गामानसि आरोना माने आलानि खामजायोलै आं महाराजारलायाव माने रांखिनि लायलायदों थियेटारावनि रांखिनि माने बुरिसो मोनग्रा जाबाय दा रुलखौ दा मा जागोन तो जियानो जाया मोननो देखायगासिनो दे माने थियेटाराव हाबनाय हिसाबै दा आंनो लंपेन्ट मोनसे बायना होयोनो बिमाकुसियाव तो दिनै देखायगासिनो जुरिया ब'नि थियेटारनि पारफरमेन्सखौ बोरै जायो नङा होमबा आंबो दिनैसो फार्स्ट टाइम नायगोन आरोना बिब'नि थियेटारखौ नुनायालाय माबायावलाय मबाइलफोरावबो अगालागफोर जाय इन्टारेस्टेड जोंना बिब'नि थियेटारनि पारफरमेन्सखौ तो भिडिअ थाबाय थाबानो जाबाय दे गारना थांना सब देखायलांगासिनो फारि फारि आरो गोबां आर्टिस्टफोर दङ गासैखौबो देखायलांगासिनो थांदे थांगासिनो दिमाकुसि लेट्स गो ओ माय गड नै थियेटार हाबनो मोनबायलै माय थेंक इउ गोजोन्थों नोंथांनिसिम दे बिमायाबो होदो माय सजि बोरायना गायो जों बायदि बैसोनि मानसिफोरा लाजिथावलै ना बिदि फैसा लानो जोंसो होनो हानांगौ नंगौ नङा लादों होनबालाय आंनिफ्रायनो आं होनाय जाबाय जेनेबा आरो जियानो जाया माने फिसाजो होदो नों लादो दे लादो लाले लाजिदो नामा दे आं भिडिअ देखायखागोन बायनाय दे नै 1000ल'लै बारा होआखै नै आं माने आंनिफ्राय सिगाङाव लानानै दोनखायो होफिनदो दे एक्ट्रेस दायो र' थांनानै गासै एक्ट्रेसफोरखौबो देखायगोन आं देखायनो नाजानोसै आरो ना माने आर्टिस्टफोरा दंजोबो दिमाकुसियाव दे दायो आं मुनुन थांसै ना थियेटार नायनो ओमफ्राय बिनिबा मबाइल फाहामनो लेट्स गो टु दिमाकुसि मबाइल फाहामनो बिनिया लोगोफोर नै दायो सहैबाय जागासिम एक्ट्रेसफोरानो र' माय लायरायनो आं रेडि टु एक्टिं थौ ओमफ्राय नै नैबे आंथ' लोरोबो भगबान नै गाबा बया नुदों नामा मेकआपा नालाय मेकआपा जोंनानै खिन्थु जाला गाबोन जोंनाव फै खिन्थु थांनांलाय दे बेखौ लाना दे लोगोफोर नै आइराखि थियेटार बेनो आरोना नै गेटआ जाबाय नैबे ओके बिमा हामसै ना आं मलायथ' फुरा न'खरनि जागासिनो जोंनिया फ्रि एक्जिट माबानि थाखाय आर्टिस्टनिफ्राय नै दिनै नोंनिया मा जागोन रुला मेन हिर' ना बिया itu बोराय मोननाय मिनिया मैया बोराय मेन हिर' गाबोन एक्टरनि बिदा आदसा ओमफ्राय दिनै जोंनिया आबुलेबो जुरिया बुरिबो लोगोफोर नै दायो जागायजेनबाय नै बिब'आ जागासिनो आइराखि थियेटार ओमफ्राय मानसिफोरा दिनै 아직은 그냥 빛나요 불아이 자이 전체 불아이 끝났어 웰컴 하자 하라고 Tiap melapor saya. Orang sakit je. Sitar. Soal ini dia bukan dari mohon saya. Kau pergi saya juga patah sana.
지나와. 나가자 가운데로 떠나야 말다 나는 아니 아카이 아파서야 못 산다 아니, 이 탁타오가 빠지죠. 아빠나 Laga. Mana mendingan dulu. Kira sekarang dia baik-baik. Mana bayi usia Ini udah, kenapa? Itu bukan. Kenapa dia datang menikah? Sebai, sebai, sebai. Jain. Sebai nih. Finish. Mana Bima? Jain. Lian zari tengah masih dia buat. Wah. Lama ni. Boria. Mar không đăng cửa, đừng thắng mình. Boria. Excellent. Danger. Buri.